लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल एंड माय न्यू भिडिअ दायो जोङो गौराङाव थांनो नागिरदों बेबो थांगोन ओमफ्राय सासे लोगो दङ बिसमुरियाव ज' लोगो हमना थांसै जोङो ओमफ्राय रायजों बैसिम साइकेलजोंसो थांगोन जोङो गारिया एसे लांना थांदों ओमफ्राय थांसै नायलांबाय थादों नोंसोरो भिडिअखौ खेबसें थांसै ससे जि खस्थ'खालै सालायगोन र' नायसै नै दायो जोंहा साइकेलखौनो सालायनो हायासै गामि बारनाय लोगो लोगो साइकेल सालायनो हायासै बेनिखायनो सासे नारगासिनो ओमफ्राय मानसिखौ जा समायखायो आरोना साइकेलाबो कालारा गोथां जाहैबाय आरो दख'नायाबो आइसो इदि नङा गारि गाखोबाय जा मेंबाय आं गोलोमजाजोब्बाय बेबायदिनो मिनिलागासिनोखा मिनिनायखा मिनिनायल' जों सानैजों थाबाथाय बिराद मिनिनायल' जाखायो माखौ मिनिखाथाय खालि मिनिल'खा गामि गामि फैबाय जोङो गामि गामि फैनाय जाबायना बयबो फैनाय जायाखै मोनफैबाय नै जोंहा ओमफ्राय मेथाइ लानानै थांसै जोङो दायो जानो मेथाइयाबो नै आयु मामाना बेखौसो लानांगौ आं नोगोर गोथाव मोनो ओमफ्राय हनै गावसोर सिङावखा सिङाव खालायनो दै लादो दै बथल दै मोननै लादो लावदो मेथाइ लानाया फैफिननो मोनदोंमोन सौहैबाय जोङो प्लास्टिक मोनो मेथाइ लानाया थ' थांसै जा मोजां नुदोंलै ना थ' जोंखौसो नुबाय सान्दुं गोसायाव गरमा सान्दुङा प्लास्टिक जोबनानै आखाइयाव लानांबाय नोगोर मोजां नुयो नोरसै गावनो आयौ नोरसै नोगोर सासे नुयो बिफांखौ सारि सार आइसक्रिम 10 huruf malay 20 Tinder mana ni biar daokiफोर लिरनाय दङ दाउखिफोर बायदिसिना ओइलाय बहाय लिरनाय दङ गोजौआव बेयाव लिरनाय दंजोबलाय नैबे दाउखिफोरनि माबा जागोन फटक जागोन मुथि जोमग्रायाव गालाजोब्बाय आंनि बेनो गुसु नङा बेरायनाया नै अखा जाबाय गाइसमोन अखासो हाबाय माबा बेरायफैनायानो आङो बेरायासै बिसोरो बेरायदों नै फैगासिनो बिसोरो लाब गैखाया मानसिफ्रा सान्दुं गुदुंदो एसे ओमफ्राय माबादोंमोन फैगासिनो नै बेरायहैनाया जिरायनानै दंगासिनो मेथाइफ्रानो जाबायबोगासिनो जावलियासो जाबाय नालाय सान्दुं दुंलायबाय आजां गाजां सान्दुं जालायबाय थानो हाला मेथाइखौ जाहोजोबबावबाय आयु मेथाइ जाहैनोसै जोंहा मेथाइ ओरैजाय जासिना बेसे होनलाय गार्डेन बेलि बन्द'सो नै माखासे मोनसे बेयाव दंबावोमोन खोमा बेयाव फुटपाथ लिरनाय दंमोन ना बेयाव जिरायसिनो खाथियावनो साथाम मेनु ओमफ्राय नै आमुल लोंग्रोबाय जोङो ओमफ्राय जोङो चिकेन
दालाय बुंसिबबाय जानानै खाना लांनोब्रा मैथा मैथा बागान जोबनै मैथा गोजा मैथाजों नाजों बरिया गोथाव मोनो आङो जायगा गैला बाबुखौ मोसाहैगासिनो दं नायगोबो हायो जोङो थांसै ओमफ्राय डाइरेक्ट बारा बेरायनायानो जायासै जोङो ओमफ्राय डाइरेक्ट माबानानै नायदो सेंग्रा सिख्लाफोरखौ ओमफ्राय डाइरेक्ट जोङो भिडिअ खालामासै ओमफ्राय बेनि थाखाय सरि नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन